वेलकाम गाइस लोगोफोर गोजोन फुंबिलि समाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अनायाव मोजाङै दङ लोगोसे आंबो मोजाङै दङ दिनै साननै जाबाय आरोना फेस्लाय लाबोया लोगोफोर दिनै नोंथांमोनखौहाय लोगो हमनो होननानै फैलायबाय लोगोफोर अब्ला नोंथांमोनहा बयबो दसे सम फैदो आरोना एसे बिजि थानायलाय सम मोनैलाय आं एलबि खौ होनो हानाय जायाखैमोन आरो नोंथांमोनखौ सापर्ट खालामनो थाखाय दसे सम फैलायबाय आरोना लोगोफोर जोंहा गामि सफैनो हाबाय थेंक इउ स' माच वेलकाम गोजोन फुंबिलियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो इसोरनि अननायाव मोजाङै दङ बेनि थाखायनो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हादों थेंक इउ स' माच जोबोद साबायखर थाबाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय मा ओखिसो माथो ओमफ्राय ओखि मोजाङै दंखायो आदसा थेंकिउ थेंकिउ ओखि आंबो ओंखाम जानो नागिरदों आरोना दायो ओंखाम जानोसै खुरनानै लाखाजोब्बाय आरोना ओमफ्राय ओरैनो डाइरेक्ट फैखाबाय आरोना जाथ'वाखै होनदों जाथ'वाखै नामा आरोखि नै जानो नागिरबाय आरोना नै नुदोंना नुवाखैथाय ओंखाम नैबे ना खर' दै ना खर' ओमफ्राय नै माबा ना बिराद जानो लुबैदोंना आरोखि आङो ना फ्राय एवबाय आरोना ओमफ्राय नैबे भिन्दि बाजाबो दंमोन आरोना भिन्दिखौ जाबाय ओमफ्राय दा सबाय बिमा दं जानोसै आरोना ओंख्रिया ओमफ्राय जायाखै दाबो ओंखाम जोंहा ओंखि मोजाङै दंखायो आदसा ओमफ्राय जाथ'वाखै नामा जाथ'वाखै ए जादो होनबा औ जानोसै नुबाय आदसा मा ओंख्रि जाखो ओमफ्राय जोंहा आङो दानिसो दुगैखांदों आरोना आरोखि जोंहा मन्जित सोरगियारि सफैनो हादों थेंक इउ स' माच वेलकाम बरायबाय ओमफ्राय जोबोद जोबोद साबायखर थाबाय दसे गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लाय सिस्टेमाव नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय हाय ब्र' मा जाखो होनदों अ ब्रादार ओंखाम जादों आरोना आङो साननै जाबाय आरोना फेस्लाय लाबोैया एल बि होयो आरोना ओमफ्राय दिनै लोगोफोरखौ लोगो मोनगोन खोमा साननानै नुजाफैलायबाय लोगोफोर ओमफ्राय थेंक इउ स' माच ओमफ्राय आइ किस दउन थेंक इउ ओमफ्राय गामिया मा होनदों थेंक्स इउ स' माच बरायनाय थाखाय थेंक इउ जोबोद जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय गामि गाबबाय ओमफ्राय ओख्रि होनबाय गामिया ओमफ्राय एस एम सफैनो हादों थोस मा ओंख्रि होनदों आरोना
बानलुबो दं थोस मा ओंख्रि होनदों आरोना लेस्रा सबाय बिमा बाजि खालामबाय ओमफ्राय ना फ्राय खालामबाय ओमफ्राय I love you so much bro thank you I love you मोनजित सोरगियारि thank you so much मोनजित ब्रादारनि थाखाय आंनाव आइडि दंमोनलै आङो लासै हरबाय थानोसै ओमफ्राय एसएम सिस्टार मा खबर ओरैसै बाजैया दिनै मा खबर होनो बाजै खिन्थाहरथ' जोंहा मनजित सोरगियारि गुड अके गुड वेलकाम बरायबाय बाजै एसएम थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लाइसआव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय it's okay bro okay brother ओमफ्राय मनजित आदा मोजां अके फाइन ओमफ्राय ओख्रि गाबबाय सनाया ओमफ्राय जोंहा नोंहालाय आदा मनजित होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गामियारि मा खारोंरां होनदों मा खौरां होनदों आरोना गामियारि मा खौरां होनदों ओमफ्राय जोंहा गामियारिया मा होनदों नोंदाया फन रायलायहरदोंमोन लोगोफोरजों ओरैसै ओमफ्राय गामियारि गाबबाय ओमफ्राय जोंहा रादायफोर सफैनो हादों थेंक इउ स' माच वेलकाम आंनि फेस्लाक समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय नोंथांखौ आदाजों बरायबाय थेंक इउ थाखाय जोबोद गोजोननायखौ जासिहरबाय गोजोन फुंबिलियाव ओमफ्राय जोंहा लाइक डन सार अके सार एसएम सिस्टार दं मोजां होनदों आदसा अके ओमफ्राय जोंहा मा ओंख्रि आब' एसएम होनदों जोंहा रादायबावआ ओमफ्राय मा ओंख्रि आब' गामियारि ओरैसै ओंख्रि संदों आरोना ओमफ्राय मनजित दिनै हलिदे नुदों खाय रुमावनो दं आदसा दिनै हलिदेखायनो रुमाव दं होनदों आरोना जोंहा मनजित गुड स्ट्रेंथ अके थेंक इउ वेलकाम गुड ब्रादार ओमफ्राय सार थेंक इउ ओमफ्राय जोंहा सार मा ओंख्रिमोन आदसा नै ओंख्रियाथ' खोन्थाबायानो सबाय बिमा ओमफ्राय ना फ्राय खालामनानै जाबाय आरोना ओमफ्राय जेबो ओंख्रि खालामासै ओमफ्राय अल यार मस्ट वेलकाम अके अल गास मस्ट वेलकाम ओमफ्राय गोजोननाय थाबाय बयखौबो वेलकाम बरायनायनि थाखाय ओंख्रि गैथ'वा दा रादाय आगै खिसिरिसो संनो नागिरदों होनदों आरोना आदसा दिनैहाय शिब फुजा ना मा होनो शिब ना मा होनोथाय मिथिला आरोना मा फुजा मोनलाय दिनै शिबरात्रि होनोमोन नामा ना मा होनोमोनथाय औ गोथावलै आब' एसाम आंबो जागौमोन ओरैसै ओमफ्राय जोंहा आंना फुजा दंलै दिनै शिबरात्रिनि बेखौनो बुंदों आरोना दिनै शिबरात्रि फुजा दं आरोना आंबो बेखौनो बुंबाय ओमफ्राय मामोन आं बावदों आरोना थेंक इउ मिथिबावबाय आरोना आरोबाव रादायफ्राव थेंक इउ ओमफ्राय जोंहा आंना फुजा दंलै होनदों शिबरात्रि औ ओमफ्राय जोंहा मा होनदों अलियाम थेंक इउ अन ओइ ओंखाम जागोन दुगैबाय माबासो मैयानि ना ओमफ्राय बाजि खालामबाय मैया लाबोनो होनना ओमफ्राय जोंहा मा होनदों एसएम आं दिनै महादेब जागोन लागाव आयौ ओंखाम जानांगौ बोरैबा खालामबायलै दिनै आं दिनै महादेब जागोन
आयु जय शिव शंभ भोलेनाथ महादेव थै नोंखौ र' नोङो साला महादेव जागोन थोद आयु थोद जायो नामा सार दसे दे सार अके आयु मा बुंखोलै दिनै थोद जागोन नोंखौ थोद ओमफ्राय जोंहा मा होनदों हाय होनदों जोंहा ओस बि डि बायजोआव फैनो हादों थेंक यू सो माच वेलकाम जोबोद जोबोद साबायखर थाबाय मेरे लाइफ से मैं आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है थेंक यू सो माच वेलकाम ओमफ्राय जोंहा मा होनदों मनजित गुड स्ट्रिम अके गुड लाइक डन अखन्दा ओरैसै थेंक इउ गोजोननाय थाबाय जोंहा ना ओमफ्राय आं दिनै जाथारगोन नोङो ओंखाम जागोनलाय नों साला मा मिनिबाय थादों नोंखौ अनाय लोगोफोर माबा सिब जागोननो दिनै महादेव जागोननो दिनै जानला माला होनदोंलै बियो ओरैनोबा दिनैहाय बे माबाखा आरोना माबा लागावफैबाय जाथारगोनबावसो ओमफ्राय जोंहा बिदि बाहाया मा होनदों आइ एम फाइन ब्र थेंक इउ एन्ड इउ फाइन आइ एम फाइन अल गाइस फाइन ओमफ्राय जोंहा अन थेंक इउ होनदों नाइस टु हार फ्रम इउ बिदि ब्र मी टु अके अन स' थेंक इउ लोगोफोर जोबोद गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नोब्लाबो आंनि फेस्ला समाव सापर्ट होफैनायनि थाखाय आंनि गोरबोनिफ्राय आरोबाव गोरबोनिफ्राय अननायखौ जासिबाय आं ओंखारथ'बाय आदसा मा ओंख्रि जाखो मनजित ब्र होनदों आरोना मा ओंख्रि जाखो मनजित ब्र होनदों आरोना जोंहा मनजित ब्र'आ मा जाखोथाय ब्रादारा जोंना सारा मा जाखोथाय ओमफ्राय जोंना अन थेंक इउ होनदों ओमफ्राय जोंहा मा ओंख्रि अखन्दा होनदों आरोना माबासो ना फ्राय खालामदों ओमफ्राय सबाय बिमा बाजिसो जोंहा हा जिबिया एलबि होदों दा र' आं नायनि जोंहा डिबिनि थाखाय आइडि थांबाय आरोना जोंहा हाब मा जादोंब्रा आसोलालाय आयु बैग्रि जादों बरियालै ओमफ्राय बिदि माथो एलबि होदों होनदों आरोना होआखैबा होखांबाय आब' होनदों होखांबाय ना नै गैला आं भिडिअ'सो नायगासिनो दं ओमफ्राय जोंहा होखांबाय आब' होनदों बिदि आगै आं दिनै महादेब नोंखौ र' एखेबारे जानला माला होनगासिनो बियो दिनैनि दिनाव ओमफ्राय आं नंगौ नामा आब' जै शिब भलेनाथ दिनैनि दिनाव बिदि होनबाय बे दा होनफ्लांबाय था नोङो गाबोन फुङाव आं दा होनफ्लांबाय था नोङो गामिया सना गाबबायसो आरोना मनजित हा होनबाय आरोना जोंहा जुदियाम ब्लक होदोंलाय
जोंहा भिडिअ ब्लगा बहानिमोनलाय बावलायलांबाय आं ब्रादार बहानिमोनलाय How are you from? How do you live, brother? जोंहा बिदिया बावबायलै ब्रादार नोंखौहाय ब्रादार बहानिमोनलाय खोन्थालाय बावबाय आं बेस्थ' कि आयो ओमफ्राय मन्दिर अन बेस्थ' जालायबाय ब्रादार मन्दिर अन ओमफ्राय गाबबाय अन गाबबाय गामियारि गाबबाय ओमफ्राय जोंहा एसएम बाजैया मा होनदों दिङा सना मोखांखौ खाथियाव दालाबो खुदुम जागोन दिङा सना मोखांखौ खाथियाव दालाबो खुदुम जागोन आंजों ओमफ्राय जोंहा अपेन ब्र सफैनानै थेंक इउ स माच वेलकाम बरायबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लाखौ नुजाफैनो हानो थाखाय स थेंक इउ गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय ओमफ्राय उपेन ब्र होनदों अके ओमफ्राय मा जाबाय दं ओंखाम जाबाय दं ब्र ओमफ्राय अननानै लाइक होआखैबा लाइक थुदो आरो ना क्लिं जोंहा थेंक इउ वेलकाम बरायबाय उपेन ब्र आंना दिनै चेनेला गोदान जाबायना नैबे गोजामसो आरोना दा एलबि होननाया बियो गोदान नंला आरोना बेखौ लाला आं बांसिनानो बाहायनाय जानाय नंला आरोना स' आङो बे नामजोंनो गोदान खुलिफिनबाय अपेन ब्र गोदान खुलिफिनबाय आरोना दिङा ब्लग खुलिफिनबाय आरोना आंनि जिखुनु जाया नैबे जायगायाव कमेन्ट हरनानै दोन आरोना नैबे दा फेस लाइभ सिमाव होदोंना बे चेनेलाव कमेन्ट हरनानै दोन आं नोंथांखौ सापर्ट खालामगोन ओमफ्राय गोदान चेनेलजों आंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय दा कमेन्ट हरगोन आरोना ओमफ्राय मानोना नैबे गंसेयावनो दं नालाय चेनेला ओंखायनो दा बेखौ हरजाया आरोना बिदि जानानै दङ बे गंसेयावनो टु चेनेल जानानै दं आरोना बेखौ चेन्ज खालामथ'वाखै ओमफ्राय डिलेट खालामनाय जासिगोन आरोना लासैनो नोंथांमोनखौ सापर्ट खालामनो थाखाय दसेखिनि नैबेखौ लाबाय थागोन आरोना ओमफ्राय उनाव डिलेट खालामसिगोन बेयो मन' जानाय नंला अनसायजायासै आरोना बयजोंबो सापर्ट मोनासै आरोना बे चेनेला 4 बोसोरनि बारा जाबाय मन' जायासै ओमफ्राय कन्टेन्टबो लाबोनो हायासै भिउसआलाय आंना थांदोंमोन बिदिनो 3.k थांदोंमोन आरोना टटेलै अबेबा समावहाय भिडिअबो लाबोनो हायासै मोजां कन्टेन्टखौ लाबोनो हायासै आरोना ओमफ्राय उपेन हाहा होनबाय आरोना दिनै डिउटि गैया नामा दिङा ब्र दिनै गैया दिनै फ्राइडे आरोना दिनै गैया ओमफ्राय आइदि दं नामा आइदिबो दङ आरोना दङ आंनाव 6था आइदि दं ब्रादार ओमफ्राय दा माखासेफ्रा मोनजोबखाबाय गोदान खुलिनाय गैथ'वा 6था दं गासै टटेलै आरोना चेनेलजों ओमफ्राय जोंहा मा होनदों कमेन्ट खालामबाय अके दा आं एलबि दोननायनि उनाव आंनि बे गोदान चेनेलजों नोंखौ रिटार्न खालामफिनगोन ओमफ्राय आंखौबो रिटार्न खालामफिनबानो जाबाय गोदानसो आरोना आंना चेनेला बेयो सानथाम जाबाय दिनै सानथामल' जादों आरोना ओमफ्राय जोंहा मन्दिर ब्रादार सारा मा होनदों आं अन दे ब्र दुगैनि आं
दैया गुदुंद्राय जाबाय आदसा दैया गुदुंद्राय जाबाय ओमफ्राय मा ओंख्रि जाबाय दं आदसा नै ब्रादार सबाय बिमा लिस्रा भाजा ओमफ्राय ना भाजा खालामनानै जाबाय आङो ओमफ्राय जोंहा सुमित ब्रादार सफैनो हादों थेंक इउ स' माच वेलकाम जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नोब्लाबो आंनि फेस लाइभ सिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ आरनायजों बरायबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि अननायखौ जासिहरबाय गोरबोनिफ्राय ओमफ्राय जोंहा लैथुन बाग्लारि आदा सफैनो हादों वेलकाम जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय नै ओरैसै गुड मर्निं लाइक डन थेंक इउ स' माच गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय हाजासे ओमफ्राय नै ओरैसै माजों सोलाखो नाजों सोलादों ब्रादार नै दासो नाजों सोलादों आरोना बानलुजों नाजों सोलाबाय बानलुखौ आं हले एबार थाइथाम जाबायलै जोंहा दान जागासिनो दङ ओमफ्राय जोंहा मा होनदों मा होनदों सुमित सना मा बोर बिखो सना जिउ बोर बिदो दे आंबोथ' बोर बिनासो दंलाब्रा माथो नासो जाबाय आं दिनै जाला से आंहा नासो जाबाय ना जाबायलै आं आयु गैया बावनानै ना जाबाय जाबावदों बे गाना आंहा नासो बेदरसो जाबाय आरोना दिनैहाय थोस जाजायोना जाजायामोन ना जाबाय आं मा होनदों आदा लेथन सुमित सना मानो गाबखो ओरैसै ओमफ्राय जोंहा लेथन आदा नै ओरैसै आगै एसेम आंहा भिडिअ नायबा कमेन्ट हरनो हायाखै प्रब्लेम जादों ओरैसै होमबा प्रब्लेम जादों आरोना मा प्रब्लेम जाखो बेबा कमेन्टआ थाङाखै खोमा ओमफ्राय जोंहा ओइ मा जाख' होनदों ओइ फाग्ला मा जाख' अ बाजै सना थेंक इउ दिनैसो नुजाफैबाय बाजै लाइक होआखैबा लाइक होदो लाइक थेंक इउ बाजै थेंक इउ मैयाबो थांदों आं नोंनियावहाय गावस्रा उन्दुलांबाय बोराय बुरि मैया थांदों आं नोंसिनियाव बोराय बुरि उन्दुलांबाय ओमफ्राय जोंहा आदा होनगोन लाइक दं सना होनबाय आरोना थेंक इउ बाजै ओमफ्राय दाबो बोर बिनो मोनाखै बाजै लोंगि गाना हाबनो हायो बाजै लोंगि बारब्रब ना गाबबाय दासो बाजै आथिखा लोंगि दे बिदो होमबालाय ओमफ्राय जोंहा मा होनदों आजि खम बनाय नाखि होनदों आजि खामनाय नाखि आजि खामनाय आजि फ्राइडे আজি एक सप्ताह बन्द मा होनो बिदिखौबा सप्तासेयाव माने बन्द' जायो आरो ना खामानिया सप्तासेयाव खनसे बन्द' जायो फ्राइदेआवहाय बन्द' जाबाय थायो आरो ना ओमफ्राय जोंहा मा होनदों जुमबाय बावसो आरो होनदों जुनबाय बावसो आरो ओरैसै ओमफ्राय हाहा होनदों जोंहा बाजै जोंबिया बाजै माबा जुनबे आंना चेनेला गोदान जाबाय दे आंना चेनेला गोदान जाबाय दिङा ब्लग आरोना गोदान जाबाय सानथामल' जादों आरोना
ओमफ्राय जुनबाय बाजै होनदों आरो एसएमआ ओमफ्राय जोंहा एसएम मा जाख' होनदों मा जाख' होनदों मा जाखोनो एसएम ओमफ्राय बेस्थ' खि आयो गामि नों बेराद बेस्थ' रे बेस्थ'थार सना नों बिराद बेस्थ'थारलै ओमफ्राय मा ओंख्रि जाख' सना नाजों ओमफ्राय लेस्रा भाजि खालामनानै जाबाय जोंहा बाजै खि ओमफ्राय जोंहा मा होनदों आंबो बिहैनोसो दाहाय बाजै सना औ दे बिहैदो आरोना ओमफ्राय बाजैलै ओरैसै आयै ओखि दाबो जाखाङा ओहो जाखाङासै आरोना आधा घन्टा जानोसै जाखाङाखै गाबबाय ओखिया ओमफ्राय बेथ' खि दे बिहैदो मोजां बोर बि सना सुमित औ ओरैसै ओखि गाबबाय आरोना अके बाजै सना ओरैसै गामि गाबबाय ओखि सना होनबाय आरोना नै ओरैसै जुनबाय लायनोसैलां एबार हाबिरिबा हिनजावखौ आस्सा एबारबा बारा बारना लायनोसैलां आरो ओरैसै जुनबि जोंहा ओमफ्राय जोंहा राजबिर ब्रादार सफैना होदों वेलकाम थेंक इउ स' माच माय लाइफ में आने के लिए बहुत शुक्रिया है आपको स्वागतम ओमफ्राय जोंहा गुड मर्निं अके थेंक इउ ओमफ्राय जोंहा आयौ गामियारि बाव बेयाव मा होनदों बावो आरो आस्सा ओमफ्राय जोंहा जोंबिया मा होनदों जोंबिखाया अ होनदों आरोना औ राजबिर आइ लाभ इउ गुड मर्निं राजबिर अके वेलकाम ओमफ्राय लेथुन एकदम आगै लाथा आगै लाथा एम्फौखौ जागौमोन एसिमनाव एम्फौ गैयालै बे उनुनावसो दङ एम्फौआ उनुनावसो दं आरोना ओमफ्राय जोंहा एम्फौ लाथाया उनुनावसो दं आरोना आदा लेथन ओमफ्राय आदा लेथन ओरैसै आदसा बे लेथना नामा बेनो अरिजिनेल दा आदा लैथुननिया ना लैथुन बाग्लादिया अरिजिनाला बेनो खोमा आं दाना बे ओरै लाइट सेरग्रा गोदोनि केरासिन होग्रा केरासिनजों अर जोंग्रा लेन्थनखौसो होनोसां आदा लैथुनखौ लेथन होनाङा लेन्थन होनसां आदा लेन्थन जोंहा ब्रादारखौ सारखौ लेथुन सारखौ एसएम आगै लेथा एम्फौखौ आंबो जागौमोन होनदों आदा लेथन मा ओंख्रि जाखो नै खुलुमबाय बाजै जेखाइ खबाइ सना ना गुरनो फैलायबाय जोंहा ना गुरनो फैलायबाय आरोना थेंक इउ स' माच गोजोन फुंबिलियाव आंनि गोरबोनिफ्राय अननायखौ जासिहरबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ ओमफ्राय मा ओंख्रि जाखो होनदों नाजों ना फ्राय जाबाय ओमफ्राय जोंहा माबा मा होनो भिन्दि बाजा खालामनानै जाबाय जाबावगौमोनलै जाथ'ला दा जानोसै नोंसोरखौ लोगो मोननानै बुंखाजोब्बाय बुंखाजोब्बाय आरोना जोंहा मा होनदों ओंखारथ'बाय दे आदा दे बाजै दे बिराद खस्थ'ब्लाबो नुजाफै
सै जोंहा बाजैया ओमफ्राय जोंहा सपोर्ट मी फ्रेंड्स ओ राजबीर आपको मिला है आपका पास किसको दोस्त बनाएगा इसको कमेंट करके दीजिए कमेंट करेगा तो मिलेगा बाद में रिटर्न मिलेगा आपको ब्लू दिया है कमेंट करके रखो और इसको बोलो किसको ज्वाइन हुआ नहीं इसको ज्वाइन करो कमेंट करके अभी वापस मिलेगा लेकिन वो सबको सब करना पड़ेगा रे सब नहीं करेगा तो आपको कैसे दिएगा सब करना पड़ेगा अभी चेक करेगा तो मालूम पड़ेगा कभी भी लोग मिलेगा तो बहुत प्रॉब्लम हो जाएगा इसके लिए सब करके रखना पड़ेगा सब वीडियो को लाइक करना पड़ेगा मेरा नया चैनल का भी आज आपको मैं दोस्त बनाना पड़ेगा लेकिन वो काम बंद हो गया आज कल बनाने का ओके आज तो कहाँ मिलेगा अभी तो लोग बनाने के मिलने का जरूरी है लेकिन कल मिलेगा ना राजबीर ओके सपोर्ट मी फ्रेंड्स दे जागोन गोथावानो औ बाजै ओमफ्राय बाजै नोंहा जेखाय बाजै मा ओंख्रि जाखो जोंहा Okay, brother. Okay, brother. Okay, राजबीर ओके थैंक यू मेरे लाइफ में आने के लिए बहुत शुक्रिया है आपको मैं भी सपोर्ट कर लेगा मतलब मेरा नया चैनल है ना उसको किया नहीं आपको भी मैं करता हूँ आज करना पड़ेगा है ना इसके लिए लोग मिलने का जरूरी है कल मिलेगा ओके ब्रदर रिसार्च दं नोंनाव गैयालै नेटपेक हो नेटपेकल' नेटपेक गैयालै बोरै मोननांगौ जाखो हटस्पटसो होनदोंमोन नामा नों हटस्पट दा हटस्पट दा हटस्पट नङालै नेटपेकसो ओमफ्राय 65 नि 65 नि नोंनाव फन पे गैया आरो बेलेन्स गैला बेलेन्स गैला गरसि आलु लाब्रासो टमेट' साम' अमा सावनाय टमेट' सावनाय पापर बिराद बरियालै बाजै माथो थानांगोन ना बिजि थुजानांगौलै बे बाजाराव बिजि थुजानोसै मा होनदां थांजोब्बाय आरोना लोगोफ्रा बारा जासिगोन गासैबो बाय लादो आरोना स' थेंक इउ गावनि बेसेन गोसा समाव दोनथ'नोब्लाबो आंनि फेस्लाइ समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलियावहाय आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिबावनानै दसे सम एलबिखौ बेयाव लाखिथ'नो सानबाय आरोना गामि सना ओमफ्राय जोंहा जेखाइ खबाइ बाजि सना ओमफ्राय बाय लानोसै आरोना सममोन बयखौबो आंनि गोरबोनिफ्राय फिन अननाय आरो सिबिनायखौ गोरबोनिफ्राय जासिनानै लाइफ स्टाइलखौ दोनथ'नो सानबाय आरोना बेस्थ' अके मिथिखागौ आरोना दे बाय किमोन बाय दे सनामोन बाय